खुलुमबाय बयखौबो आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन मोनसे गोदान भिडिअजों बरायनाय थाबाय। दायो आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअजों फैलायबाय। दायो आं नै फुङावनो माने लोगोफोर दुगैस्रां लोबस्रांनो माने बुटखौ मिया लायासैनो माने बुट थाव बायदि आवा खुन्दुं बिदि लानानै फैबाय आरोना दखाननिफ्राय। दा नै मन्दिराव दिनै माने आर'ज गाबगोन नालाय दिनै दा बेयाव दसे नुजाहैनोसै, नङाब्ला माने न'खरनि सासेबो थाङाबा माने फाइन भरिनाय बिदि माबा दङ, नियम दङ। माने बेखौ फाइनखौ भरिगोन, बेसेबा भरियोनो। बेनिखायनो दायो नै माने इथिं मादुरानि नारेंखल लेमबाय थादो। दा बेनिफ्राय बुटखौ सोमनानै दोनबाय आरोना। दा बेसेबा रुयो मिथिला आरोना लोगोफोर, माने थेवब्लाबो सोमनानै दोनबाय, नामाव लांनो हानाय बायदिल' खालामना हाबानो जाबाय। माने जियानो जा लोगोफोर, बिदिब्ला नोंथांमोना आं जा एसे हायो दिन्थिलांबाय थानो नाजागोन। नोंथांमोना स्किप खालामाजासे अननानै नायलांबाय थादो। आरो जायफोर आंनि चेनेलाव गोदानै फैनाय नोंथांमोना प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां। आरो लोगोसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनब्ला कमेन्ट, लाइक, शेयार खालामनानै होदो अननानै प्लिज। बिदिब्ला फैदो, बारा गोबाव खालामबाय थाला ना मा होनो। बिथिं न' लिरबाय थादो। बिथिं आरो नारेंखलखौ हाबाय थादों। दा नियाव बुथिनि बालारि बाथि फोजोंगोन। मानो नै लोगोफोर, मिया गायनाय थालिरखौ दा बोरमाया बिलाइखौ जाजोब्बाय आरोना। थालिर बिलाइखौबो बिसोर जानो मोजां मोनो। आं दा माने नैयाव माने एसे खुलुमनानै न'आवबो एसे माने फोजोंनानै न'आवबो एसे आलारि बाथि एसे फोजोंनानै दा बेनिफ्राय दा गामिनि रायजोनि माने थानसालियाव माने लाना थांसै आरोना, गामिनि मन्दिराव थुखि लाना थांसै आङो। नोंथांमोना नायबाय था। नै आरोना नोंथांमोनाथ' नुबाय जानांगौ। बेखौ लाना थांसै आं मन्दिरसिम, थानसालियाव। बेथिं दिउरिफ्रा माने थांबाय, दै सारसिगोन। मानसि फैजोबाखैनो। आं दा जिरायनानै दङ बे थानसालि खाथियावनो। रावबो दा मानसि फैथ'वाखै नालाय दा ओरैनो जिरायथ'नानै दं आरोना। बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलां, स्किप खालामाजासे। नोंथांमोननो जा हायो आं दिन्थिलांबाय थानो नाजागोन। दा माने आङो न'आव थांग्रोना फैबावनोसै। माने दा मानसि फैब्लाथ' फैफिनसिगोन आं उनाव। दा मानसि जाथ'वाखैनो। ओंखाम उखैनाया जाथारला आरोना। ओंखाम उखैबाय माने ओंखामखौ जाना लानोसै। दा बिनिफ्राय उननिया मा जायो जाबाय थाथोंसै आरोना। ओंखाम उखैबा जि उदै साजोब्बाय थादों, मानो होनबा एसे खेब उदै साबाय थानाय मोन्दों। ओंखाम जाना लानोसै। माने ओंखाम उखैबा थानो हाथारा आं, मानोबा एथ' बोरैबा मोनबाय थायो। बेनिखायनो जियानो जा लोगोफोर ओंखामखौ जाग्रोना लानोसै आरोना। ओंखाम जाखांबाय, जाखांनानै दा नै दखानाव लासै थांना फैनोसै। ओरैनो दा एसे माथो खालामबावनो आरोना, ओरैनो बेरायना फैनोसै सगलसो दखानाव। नोंथांमोननि सेराव बिदि माने एन्टारटेनमेन्ट बा माबा मोनसे भिडिअ बिदि दिनै स्पेसियेलि बिदि जेबो गैया। माने दिनै आं ओरैनो जास्ट न'आव थानानै ओरैनो टाइम पास खालामलाबायदों आरोना। माने दाथ' मन्दिराव माने मन्दिराव दिनै आर'ज गाबदों नालाय, गामि गामि माने बयबो थानसालियाव दिनै आर'ज गाबनाय। दा नै आर'जआ जोबथ'वाखैनो, माने दा जोब्बाथाय दा दसे थानानै बुटफोर ओरैनो होयोबा बुटफोरखौ जाहैनोसै आरोना दायो। बेनिफ्राय दा आं नै दखानाव माने ओरैनो थांफिनलायनोसै, माथो खालामनो आरो बेयाव दा जेबो खामानि गैथ'ला। माने ओरैनो दिनैनि दिना माने बेकार आरोना। बेनिफ्राय आरो गाबोन माने राङापारा फारसे आगान
सुरगोन होननानै नंदोंमोन नाथाय मा जायो नायनोसै लोगोफोर माने थांनाय जायोना जाया गाबोन माने राङापाराव मानसि सासेयाबो जयेन सासेयाबो थांगोन होनना बुंबाय थादोंमोन दा जुदि थांनाय जायोब्ला थांसिगोन थांनाय जायाबाथ' गैलाना नोंथांमोना नुबाय थागोन जियानो जा लोगोफोर ना मानो गासिबो जलायनानै दोङो दा आर'जआ जोब्बायना जोबाखैबा Asamaan geram, ada di dia bapak itu di nama di kiri, agak tarik tamban. Ram. Harus ke Kongbol. Saya sebentar. Sebab. Itu teh, itu teh. Mondirनिफ्राय बुट जाखांनानै दा नै न'सिम फैबाय थाबाय आरोना लोगोफोर जियानो जा लोगोफोर माने इसेबां गोलाव भिडिअखौ आं खालामासै माने आं दा न' थांगासिनो माने जियानो जा लोगोफोर माने मन्दिरनिफ्राय फैनानै दा न' माने एसे गस्ला सोलायना लाबाय लानानै दा नै सासेयाबो उन्दुदोंमोन दा सिखारबाय बेखौनो नेना दङमोन आङो बेनिफ्राय दा जलपाइ हाननो थांसै आरोना लोगोफोर माने जलपाइखौ नाय माबायदि जायो आं नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दै लोगोफोर अननानै सासेखौ दान्दाखौ लानो होबाय लाबाय आंनि आखायाबो हाया नालाय थु ओरै खोलै गोलाव खाम आं हमनि मोनसेथिं आंबो र' नै नैबेनो जाबाय आयंमोनानि बारि ओमफ्राय दायो जोङो जलपाइ हाननोसै आरोना बोरै जलपाइ बिफां बेयो जलपाइ दंना गैया जाखो दङ गोरलैथार नै आरो नायलाय जायगाया माबायदि दा मादि हानगोन दे ओइ खिथाबाय थांबाय आरोना माने बारा इसेबांबो हाननो हायाखै माने हाखर दङ नालाय खाथियाव बे हाखराव सिरिजोबो दा नै खासिबो लायाखै उनाव आसार बानायनो हानसिगोन आरो उननि टाइमाव दा नै जानोल' आन्था जलपाइया बेनिफ्राय बारा इसेबां हाननो हायासै माने निसिबांखौनो हानबाय आरोना दा नै हाबाय थादों दा बेनिफ्राय बेयाव बानलु होनानै बेनिफ्राय सामब्राम गुफुरखौ होनानै माने देसिगोन देनानै ओमफ्राय बेयाव गलायसिगोन आरोना लोगोफ्रा नायलांबाय थादो मादि खालामनाय जायो नोंथांमोना नुलांबाय थागोन ओमफ्राय सामब्राम गुफुरखौ देबाय बारा इसेबां गोखै गैया लोगोफोर माने आरो एसे राबावनांगौमोन खोमा बारा इसेबां दायो गोखैया गैया आरोना एसे खम बानलु संख्रि सामब्राम गुफुर होनानै जानायनि मजायानो बेलेग जायो आरोना लोगोफोर देनानै दा होबाय जाबायना नोङो बानलु जानाय नाया ओइ बेलाय बानलु होनाय ना होयि नोंना हा बानलु होयि बेनिफ्राय नोंसा इनियालाय बानलु होनाय ना होयि
बानलु होनाय सासे जा गोथाव जाखादोंना सिंग्रिखा खुरलिनि मा जादों मानसिफोरा मोखाङावलाय फाउदार फुरलाबा नांनाय बायदि गैया आरोना दा बेबायदिनो जानोसै सोमदो दे अननानै बयबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो खुलुमबाय हो Dari luar saya ke. Warna. Ada bahanlusnya namun bunang-bunang. Siapa siapa? Anu gina? Al banget nih, bah. Mudah banget. Bantuannya pada iseng besar gitu ya. Jangan sih, di mana lagi nungguin ada nungguin, nungguin ah. Hinjaw manusia berat mau kerja naik leper. Nunglang bogo. Hala. Neli जाखांबाय. Nung जाखांबाय जाखाङाखै? जाखांबाय ना? बोरै नाय निलाया? खालि जादों जायाखै? मा लादो नों? संख्रि लादो. संख्रिखौ बारा जानाङा हामा. दै जायो दा नै जाखांनानै दा इथिंलाय एसे दङ थोरसियाव दङ गार दैखौ दा बेनिफ्राय आखाइ सुनोसै जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक्स नोंथांमोनखौ फिन थाबैनो लोगो मोनगोन टाटा हो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट खालामदो आरो लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो लोगोफोर नोंथांमोना आंखौ अरायबो सापर्ट होलांबाय था आं माने बारा गोलाव बिदि भिडिअ दिनैनि थाखाय लाना फैनो हायासै नोंथांमोननियाव बिनि थाखाय निमाहा बियो उननि टाइमाव जाहाथे आरो बेनिसाय मोजां भिडिअ लानानै फैगोन माने जेरावबो थांनाय जायासै नालाय लोगोफोर लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोननि आसाजों दिनैनि थाखाय लोगोफोर बाय बाय सी यू